बक्सायाबा मानो हरखाब लिंहरखौ दाखालिल'सो फैदोंमोन मोनथां जेलावलै दिनैलाय आरो मानो लिंहरबावखौ फैसा गैयिफोराव बेयाव थांलाय फैलाय बेसे खरसा मायबा प्रब्लेमथ' जाखाङाखैथ' बियो जेलनि मानसिफोरजों नांज्लायनानै बारुन बेयाव जेलफोराव फैबाय थानो लाजियोलै आङो थै मा आफाया दाबो सफैलालै आं आफाखौ आधा घन्टा सिगां फैनो होखादोंमोन बो सफैयाखै साला थै साला आफाजों दिनै इम्पर्टेन्ट बाथ्रा रायज्लायनो दंथारो आफाया मानो दाबो सफैला दा समानो जालायलांसिगोन 5 मिनिटल'सो रायज्लायनो होखायो दा समा जासिगोनानो बेखौबो मोननाय नंला दा आङो आफाया दाबो सफैला साला आं बेखायनो बिखौ एडभान्स फैनानै नेफैबाय था होननानै बुंखायो बेखौबो खालाया साला मा खालायबाय थायोबा साला थाब फैनोबाबो थाब फैया एसेबां गिदोंमोन आं आफा नोंखौ थाब सफैनाय नङा होननानै अरे बेटा हालाया आरो माब्लाबा लेट जायो नामा हालाया समनि खामानि समावनो मावखायो दसे बावबानो लेट जासिगौमोन नोंथ' मोनथिखागौना आफा जेलनि रुल रेगुलेसनफोरखौ अरे हालासोलै आं हालासो टेनसन लानाङा दे बुंदो मा लिंहरदोंमोन दा टाइमा आरो बेबायदिनो थांगारगोन मा बाथ्रा दंमोन दोननिफ्राय समनि सिगाङावनो फैदे खिन्थु बेबायदि लेट खालायनांला बेसे गिदोंमोन आं दे खालाया बेसेबा खामानियाव फसिदोंमोन आं दे बुंदो माबोरै आरो लासै बुं 3 मिनिटल'सैसो आफा आंनो मोनसे मबाइल फिसा लाबोनानै होफै फिसाथार खुगायाव लाखोमानो हानाय बायदि मुर्ख खुगायाव लाखोमाबा दै हाबनानै मबाइलानो गाज्रि जागोन माथो दे नों बेफोरखौ साननाङा आं माबा मोनसे खालायगोन मानो हरखाब मबाइल नांगौ जाखो हमजाबोला बोसोरनै बोसोरथाम बारा होना होजाबावगोन नोङो दे आफा नों जेबो बुजिया मबाइलखौ नांगौ जादों नों रावनोबो दा खिन्था जोंफोर जेलनिफ्राय खारखोमानो नागिरदों मा जेलनिफ्राय खारखोमानो नागिरदों जाम्बानो बेबायदि दा खालाय हमजाब्ला गावजाखागोन मानसिखा इनकाउन्टार खालायखागोन थै मोजांखौ हले साना गाज्रिखौसो सानो जाया बेबायदि जेबो जाया आंहा मोजां लोगो दङ बेयाव बेसेबा डेन्जार लोगोबो दंखायो नोंहालाय माथो जेलनिफ्राय गखासिगोन खोमा बारा गोबाव गैला मानोथो बेबायदि हरखाबनो खारखोमानो नागिरखौ बिराद गिदिर प्लेनिं दं आफा मा प्लेनिं रावनाबो खिन्थानाङा जों बेसेबा गिदिर सिखाव रबेरि खालायनो नागिरदों मा फाग्ला जायाखैथ' नोङो जाम्बा जाबाय नामा नोङो बेबायदि केसाव हमजाबोलाथ' आरो नोङो बेसेबा बोसोर जेलाव थानांगोन मोनथिखा जेलावनो बोरायलांगोन नोङो जेलावनो हाबा जानाय गथ' जानाय न'खर संसार जानाय बायदि मोनगोन नोङो मोनथिखा थै आफा नों जेबो बुजियालै मा बुजिया आं बेबायदि जेलाव थांलाय फैलाय खालायबाय थानो हाया दे लासिंसिंनो कररपति जागोन आफा कररपति मा कररपति औ आफा जों करर थाखा काउन्ट थांनो नागिरदों बे जेलाव गोबां गिदिर मानसिनि आखाइ मोनबाय आङो बिराद गिदिर मानसि लोगोफोर मोनदों आङो गिदिर सिखाव गिदिर खामानि मावग्रा करर थाखा खावैगोन थगायबायलाय नोंखौ थगायाखैलै आफा गिदिर हादरनि मानसि दङ बेयाव गिदिर जोंनिख्रुइबो बेसेबा गिदिर सिखाव क्रिमिनेल मावग्रा करर थाखानि सिखावसो मावो बिसोरो गिदिर हादरफोरजों रिलेसन दङ मिथिबाय गिदिर हादरनि सिखाव दाखेद बेबायदि बेसेबा मानसि आखाइ गोलावसो बिसोरो आखाइ गोनां मानसि गोजा बिसोरजों सिखावखौ खेबसे खालामनो हाब्ला आफा कररपति जाखागोन जोंफोरो कररपतिथ' जानांगौमोन र' सोरबा फैदों नामा नायनो र' खाथि खालायाव सोरबा खोनासंनो हानाय बेनिफ्राय सिखाव बे माने जामारगोन नामा औ प्लेनिं खालायखाबाय गासिबो प्लेनिं खालायनाय दंखायो आरो सिखावखौ जोंनि हादराव मावा गुबुन हादरावसो आरो बे जेलनिफ्राय खारखोमानायाबो प्लेनिं जाखाबाय करर थाखानि मालिक जाबा जागोनथ' र' करर थाखानि मालिक बेनिखायनो दा आंनो मबाइलखौ माबोरै माबा मोनसे खालायना होफै बा बिसोर एसेबां गिदिर सिखाव बिसोरनाव मबाइलखौनो मेनेज खालायनो हायाखै आरो आंनो नबेनिफ्राय मबाइल लाबोना होफैनांगौ फैसायानो गैया गरसेबो करर थाखानि मालिक जानो गोसो दंना गैया नोङो माबा मोनसे मेनेज खालायना लाबो बेफोरखौ सानबाय थानाङा हाया आं बिदोंना आंनो लाबोना हो माबोरै माबार खालाय सम गैला बेफोर खामानियाव गोबाव खालायनो हाया दे जागोन आं माबा मोनसे मेनेज खालायगोन दा थांदो माबोरै थांदो दे करर थाखानि मालिक जाथारनांगोन होनबा दे थांसै आं फिसा दे मोजाङै था आरो बे मानसि गिदिर सिखाव गिदिरफोरजों मोजाङै रिलेसनाव था होनबासो जों कररपति जानो मोनगोन औ थांदो दा थांदो नोङो अके
गोबां सम बारलांबाय माथो सुदेम आंलाय माथो दाबो थाबायनोनो हाला हामगोन र' लासै लासैनो हामगोन थाबायनोबो हागोन बेबायदि खामखा नङाना जल्ला जल्दि जायाना बेफोर देहानि बाथ्रासो समनि लोगोआवसो हामलाङो बेसे सम नेबावनांगोन आरो आंलाय हामगोन होननानै बेबायदि खरा जानानै थानो हानाय नङा आङो बिस्लायस्लाय थैनायानो मोजां आं मानो गोसोखौ फिसा खालायदों नोङो मानो बेफोरबायदि जानला मोनला सानलाबायदों साननैसोनि उनाव चेकआप दंबावो ना सारा लिंहरदों थांगोन ना नों मानो टेनसन लादों आगोलनिख्रुइ बुहुद हामबायानो थेवबो बे बाखि थाबावनायाबो लासैनो हामलांगोन माब्ला हामगोन माब्ला आं गावनि गोसोनि साननायफोरखौ मावनो हागोन बेबायदिनो खरा जानानै थैलांनांसिगोन बायदिसो मोनबाय आं बेबायदि सानबाय थानाङा बेफोर सानबाय थानायाबो मोनसे बेमारसो बांद्राय साननायाबो मोनसे बेमारसो मिथिबायना आं सानदोंमोन थाबैनो हामसिगोन गासैबो गोसोनि साननायफोरखौ मावनो हासिगोन आं बक्सि आरो बे हालाखौ गोसोबायदि साजा होगोन जेलाव हरगारगोन दा आं मोजां जानायावनो बिसोर खारग'लायलांगोन अबावबा खारखोमालाय लांसिगोनसो बिसोरो दा माब्ला हामगोन आं माब्ला बिसोरखौ आं सानदोंमोन आं एबार मोजां जाब्लाथाय बिसोरखौ जेराव लांनानै आं आंनि न'खरखौ रितु सुदेम आइ फिसाफोरखौ गासिबो न'खर गंसेयावनो गोरोबहोनानै लाखिगोन होननानै जानायानो नंला खोमा साननायफोरानो आंनि थाखायनो आं बिसोरखौ गासैखौबो आलाय सिलाय खालायनाय बायदि जाजोबसिगोन सासेया मेगन नुवा गथ' उन्दै बिखिं आरो फैसा थाखा गैया खस्थ' सानै बे न'खरनिखौबो आं आलाय सिलायसो खालायनाय बायदि जाबाय हामनोनो रोंला थैगारबाबो जासिगौ खोमा आं साला बे रितु मोख्रिनि थाखाय बे बायलाय जिलाय न'आव थानांगौ जादों साला हाला जानानैबो बेयाव थानांगौ जादों साला एन्जर कक्रस मायबा मायबि थै लान्था हिनजाव बुन्दायाबो ओरैनोसो खुगा फेव न'आनो मोजां नङा साला बे रितु फाग्लिनि थाखाय बेबायदि बायलाय जिलाय न'आव साला सान्थि थानांगौ जादों गावाबो प्रब्लेम मोनदों खोमा र' साला आं गैयिखाय आंखौ साला थाब्लाबो थेव खालायबाय थायोना गामियाव थांनो रादायनायाव थांनो ओइ सोरबा मेगन फानग्रानियाव थांनो मायबा मायबि साला बेनिखायनो साला गारना फैदों साननैसो थाथो बेयावनो आंथ' लांनोबो हाखाया फैसा माखासेखौबो जाना दोनबाय आं साला मेगननि थाथो बेयाव सानैसो थाथारनोसै दा जुदि आं भुलावबो थाङो रितु मोख्रिनि न'आव बेयो डाइरेक्ट बेयो रादायनाव थांनो लिंखागोन आरो बे मेगननि खामानियाव थांगोन होननानै ओंखारलांगोन होननानै ओइ खेबसेनि बायदि ओंखारलायगोन थांनो बेनिखायसो आं बेयाव थाखोमा फैदों थेवबो आङो बे रितु मोख्रिनि न'खौ बिराद मिस खालायदों बेसे आजादिमोन बेसे मोनजायोमोन साला दा बेयाव थानानै बायलाय जिलाय एन्जर खांखमा मायबा सिखा मायबा मायबि खि खु बेफोरजोंसो थाफानांगौ जादों साला मोजाङैबो मोनजाया बे हिनजाव बुन्दायाबो थायानो साला फैसाबो गैया जादों साला सिखाव मानसि र' सिखावखौनो मावहैनांगौ बायदि मोनबाय आं सालानि आरो दा बे बक्सिनोबो मबाइल नांगोन अबे बालाव हैनो दा आङो अबेनिफ्राय हैनांगौ दै साला जायखियानो जायामानो बायला जिला एन्जर कक्रसफोरजों थाफाबाबो जेबो नङा बक्सिनि खामानिया जाबानो जासिगौ बिसोर सिखाव मावनांगोन बेसेबा गिदिर अबेबा हादराव साला करपति माला जानो मोनगोनलै करपति जानो लुगैथारबाय आं थानो हाथारला दादायाबो बक्सिजोंसो थांबाय कम्पेनिनि खामानियाव आमेरिकायाव दा आं बांसिनसो हारसिं जाबाय बेनिखायनो आं गावनो दिनै मायबा सानलायबाय आं गोदान प्लेनिं सानलायबाय आं माबाखौ लिंहरदों रजिखौ बेजों रायज्लायनो नांगौ आंहा माब्ला सफैथाय बियो रोजी मुझे एक ऐसी लड़की चाहिए जो नाटक करने में माहिर हो नाटक क्यों मैम चाहिए मतलब ऐसी लड़की चाहिए जो पैसे के लिए सब कुछ कर सके नाटक से मतलब सब कुछ ऐसी लड़की तो ढूंढना पड़ेगा मैम तुम्हारे जान पहचान का कोई नहीं है जो कोई थिएटर में काम करता हो या मतलब कोई ऐसा डांस करने वाले क्लब में या कुछ भी जो मतलब एक्टिंग में माहिर हो एक्टिंग ऐसा करे कि उसे पता ना चले और थोड़ी स्मार्ट हो इंटेलिजेंट हो मैम इस तरह की लड़की ढूंढने से तो मिल जाएंगे लेकिन थोड़ा टाइम लगेगा
तुम मतलब जल्दी ढूंढो, देरी मत करो, और जो कोई भी मिलेगा ना उससे बोलो मुंह मांगा रकम मिलेगा, जितना पैसा चाहिए मिलेगा, बस मेरा काम कर दे। हाँ वो तो बोल दूंगी मैम, लेकिन मैम काम क्या होगा मैम उसका, मतलब क्यों चाहिए उसे? तुम्हें तो पता है ना रोजी, हम तुम लोग के बॉस को लेने जाने वाले थे, मतलब राधा को लेने जाने वाले थे, लेकिन कुछ प्रॉब्लम की वजह से तो नहीं हो पाया, तुम्हें तो पता ही है। और अभी अंकल भी नहीं है, वो अमेरिका चला गया है, कोई भी नहीं है, और ये भी हम दोनों तो नहीं जा सकते गाँव में, मतलब रिस्की है। और मैं उस लड़की को राधा के घर में पहुंचाने वाली हूँ। ओह मैम, ऐसा करोगे? पकड़ा गया तो? इसलिए तो मैंने तुमसे बोला, कोई एक्टिंग करने वाला माहिर चाहिए जो पैसे के लिए कुछ भी करे। ओके मैम, मैं समझ गई। सासेखौ चेकआपआव लांनो जालायबाय आरो आबानाबो एडमिसन जासिगोन। आबानियाबोथ' दा एडमिसन लाबा खरसा ओंखारगोन, बिजाबनिफ्राय बहिनिफ्राय माबा माबि बुस्थुनिफ्राय गोदान बुस्थु नांगोन। फैसाखौनो अबेनिफ्राय मिलायख'नो हानो आङो साननोनो मोनाखै र'। रादायखौथ' बे खेबाव चेकआपआव लांथारनांगोन, थांनाय बारावबोथ' लांनो हायासैयानो, एबारबो लाङाबा डक्टरजों रायजानो नांगोन। मालाय डक्टरा नायब्लासो मोनसिगोन ना, थांथारनांगोन एबार मायबा मोनसे खालामनानैबाबो। अबाव मोननो दां फैसा? लामा मोनाखै साला, लामा गेजेरफ्राव गसंलाबायो हो, दानो थैसिगौमोन, दानो गारिया खुन्दालांसिगौमोन। आं हुखौनो मोनाखै सानै जानो। दुखु मोनबाय नामा नोङो? अबावबा दुखु मोनदों? गैया मोनाखै। दे सिखार, आंनि थाखाय नोङो साजाबाय खोमा।